नै एकथानिफ्रायनो गारि फुगारगासिनो दं बियो नायलाय दासिमबो फुगारखाङा आयौ ओइ एकथानिफ्रायनो गारि फुगारनाय नुदों आं नोंखौ मा खालामबाय थाखो नोङो बाव साफा खालामदोंब्रा खय घन्टा जाखो नोङो फाग्लानि दामि बुस्थु ना उफाय गैया नों साफा थानांगोन ना गारिया इम्पर्टेन्ट ना आं इम्पर्टेन्ट बेखौल' होनदो नोङो आङो नोंखौ मा होनो दहायनिफ्रायनो आराम एसे जिरायना रायलायनोसै मासै होननानै आं नोंखौहाय एसे उन्दुलाङो खोमा होननानै नेगासिनो दङ नोङो खि एकथानिफ्रायनो गारि फुगारगासिनो दं लाजिरानो बे बेसेबां दाम नों बेसेबां दाम ए गारिजोंसो कम्पेयार खालामदों नोङो आंखौहाय हो नों जाहोदों गारियासो जाहैयो आंखौहाय बा होमबालाय गारिजों हाबा जादो नोङो गारि ओमफ्राय मबाइलजोंहाय आं जिंखि हाबा जाया आंनि गदायसो बेयो गदायसो मिथिबाय बेसेबां थाखा जायो बे मिथिगौ ओंखामा संगोन ना बेनो गारियानो दा मोनायाव मिथिबाय ओंखामालाय नों संगोन गिबिया आं मानो संनो गिबिया संनांगोन ना ओंखामा गदाया संफेरो नामा गदाया आरामसो जायो दा नोङो गोदाव सोराव गदाया लाना खारजागोन खिन्थु बबेनि गदाय गिबि सोदोब बाहायग्रा नोंलाय हा अबेनि होथारसै नामा